माबारथ' नोंसोर माबार थांदो औ जागोन दे निजोरा नोंसोर बिनिफ्राय माबार थांदो थेंक इउ रजे नों नङामोनब्ला आं दिनै राहुलखौ मालाबाबो लोगो मोनफिननाय नंलामोन थेंक इउ दाबुं निजोरा नोंसोर सानैया मोनलायनो थाखायनो बे बुहुमाव जोनोम लाफैदों मानसिया सोरजों संसार जानो मोनलायगोन बिखौ रावबो बुंनानै लानो हाया मानोना बिखौ इसोरासो दाना हरो नोंसोर माबार थांदो रजे आं गिनायसो मोनदों नोंबो जोंजोंनो थफादो नङाबा बिसोर नोंखौ बुथारनोबो हागौ नोंसोर जेबो जिंगा दासि बिसोर आंखौ जेबो खालामनो हाया जेब्लासिम बिसोर आंखौ खबर मोनगोन अब्लासिम बै समाव लागै आं गुबुन जायगायावनो सहैगोन बिदिब्ला रजेजों थांसै नाफाम मा खालामनाय जादों बे र दासो ओंखारदो र गोख्रै खालाम बेथ' सेस ओइ जौ नों गैयामोनब्ला आं मा जागौमोन सुखु दुखु गासैबो समाव नोंल' आंजों लोगोआव थाफायो नोंनो आंनि जिउ ओइ थेफा मा आं सिमांसोना मोगथांसिम होखोलै मा नुदों बै फैबाय थानाया भुतना सिख्ला जाखो बेलाय बहा बैथिं र' आं चेक खालामनि बियो सिख्ला नङाथ' होमबा बै खिबु गैयि फुरासो फैलायबाय नामा ननसेन्स बियो सिख्ला नङा सोरगोनिफ्राय ओंखारबोनाय राजखुंग्रिसो बे सासे राजखुंग्रि राजखुंग्रि नाफाम थुदो लागायनांसिगौ र अनजालि सोरजों नों एथ' हराव बहा थाङामोन आं एसे खामानियावसो थांनानै फैदोंमोन एथ' हराव बहानि मा खामानि मा खामानि नाफाम जारुवा जोबोद मेंबोबाय जानांगौ फै जोंजों बैयाव दसे सम गेलेहैनि आखाया हगार आखाय हगारब्ला थांफागोन औ थगायाथ' आंबो हारसिं नालाय ओंखायनो सानदोंमोन मा नोंसोर दोंनो दसे सम हगार हरनि सार मा टाइमलै थेफा सिख्लाया खारबायलै मुझको पीना है पीने दो साली बबाव खारखोमानो नोंलाय नाफाम माबार नागिर आयु माइसि गिलु बालु जायगालै तात बुरबाक आं बायदि जा मोसाया बारसोम फैब्लाबो इहाय माबार नागिरि थां नोंगो माबार नागिरि थां आयु सोर जायानो जाया मानो बिमानि गाइखेर लोंदो बासिदो जाबाय आयु नंगौना नङा जाखोब्रा बेयाव थाबाय जानाय नंलालै आसोल ओइ आसोल ओइ आसोल बेयाव थाबाय जानाय नंलालै
मा जायगा बेलाय बबेयाव दंफैयो आं बेफोर गासिबो दानिगिरिया नोंनो उन्दैनिफ्राय दावदावखांनानै गासिबो खर' गिदिर खालामजोब्बाय गथ'आ माखौ बिब्ला गावानो बायग्रोना फैयोमोन गथ'आ दाय मावनाय हायदि मानसि जाहैलायबाय हौवा मानसिया गुबुन खामानियाव मुखुब जाना थाहैयो न'आव मा जादों मा जायाखै बेखौ थाल लानो आङो सम गैया नों बिमा जानानै थानानै बेखौ थाल लानो हाया नामा हाबाब नोंलाय आंखौ न'आव उन्दु जाग्रा होननानैसो सानखो नामाखो मावनानै नाय जोंनि खामानिया बेसे खस्थ' अब्लासो बुजिगोन मावनायखौनो मावबाय था दांनायखौनो दांफ्लेबाय था फिसा जान दिनै आंनि गावनि मान सन्मानखौ जाजोब्बाय आंनि फारसे एसेबो सानदिया बि आरो नोंसोर बे मानसि गासैखौनो थाल लानो हादिया नोंसोरखौ ओरैनो जागारबाय थानायसो जादों दानाबा जोंसो जावजालायसिगोनलै मा खालामना बबेनिफ्राय माबोरै लाबोयो आं बेखौ जेबो मिथिया नाथाय बे मानसिखौ आं 24 घन्टानि गेजेराव आंनि मेगन सिङाव नुनो मोननांगोन जागोन आदै आं जेरैखि जाया बे मानसिखौ हमनानै लाबोगोन एथ' गिदिर हाग्राबारियाव आं बोरै लामा नागिरनांगौ जाखो फाइनालि सफै मारबाय आदै औ मा फिसा आदै बे लामाजोंहाय मा समाव गारि फैयो फिसा बे लामाजोंथ' गंसेबो गारि फैला मानोना बे लामाजों थांलाय फैलायनि जेबो सुबिदायानो गैला फिसा गोजोननाय थाबाय आदै फोरमायनायनि थाखाय दे फिसा बेथ' अनजालुसो बेयाव थाबाय थाब्ला जानाय नंलिया माबार खारनांसिगोन जायनि थाखाय आंखौ नागिरदों बिसोर गावनि गोसोजोंसो खारखोमादों नों मिथिखागौमोन बेखौ आदैनि फिसाजो होननानै बुं औ मिथिगौ नाथाय बेयावलाय आंनि मा गोरोन्थि दं माबार खोन्था निजोरा बहा दं मिथियां ओइ सिख्ला माबार खोन्था नङाब्ला बाथ्राया बोरैबा जागोन आरो गोसोआव लाखि नों सासे सिख्ला मानसि जुदि थांना थानो गोसो दङब्ला माबार खोन्थानानै ला मा खालामदों आंखौ गामियाव थानानै नोंसोर बेफोरखौसो सोलोंदों हिनजाव माहारिखौ हौवानि आथिं सिङाव लाखिनाय हिनजाव माहारिखौ रेसपेक्ट होयै गोसो बायदि बाहायनाय बेनो नोंसोरनि मोजां आखला जुदि नोंनि प्रब्लेमा आं थैनानै थांब्लानो जोबगोनबा खालाम आंखौ मा खालामनो हे इसोर आंखौ रैखा खालाम सरि माबायदि जागा नेटवर्कबो मोना नोंनि बेफोरबायदि फावनि थाखायनो आंबो दिनै लामा दायनांबाय
इसोरा एसेबां मोजां मेगन होदों नायबाबो नायबाय थाथावथाव बिर जोहोलाव बायदि बिखौलाय मानोथो बे ससमाजों होथेना लाबाय थायो माबाफोर जाहोन दं नामा ओइ मिस्टार माखौथो रोनावलाबायबाय थाखो सिर था नोंनि थाखायनो आंबो दिनै बेफोरबायदि साननांदों ओइ मिस्टार आंखौ जानला मानला दाबुं मिथिबाय 2021 मायथाइयाव सोलिगासिनो नाथाय मोजां मोननायखौसो गोरोन्थि सानगासिनो बेफोरबायदियाव बिसोर मा खालामनांगोन नोंनो बुंलाय खारनायानो लास्ट सलिउसनमोन बिसोरनि थाखाय औ जोबोद मोजां खामानि मावलांबाय नङासै मानसिजों मिनिजानाय आरो मुंजानाय खामानिखौ मावलाङो सोरबा खोनासंनांगौ गुबुना The number you are calling is either switched off or not reachable at the moment. Please try later. Si, मा जाखो बिलाय कलबो नांलिया मोनबारो नों थां बै सिख्लाखौ हमनानै लाय थां बेनोल' सासे जाय राहुल आरो निजोराखौ मिथिगौ औ जागोन दे सि आं बुंखादोंमोन बे लामाया नङा होननानै दालाय बोरो गोरोङा दै फै मिनिब्लाथ' जेबो टेनसन नुयो नोंखौ आइदि रजे दुखु मोनबाय नामा गाब्र'दोसो बेसे सोमोनांथाव बे हाग्राबारियाव जों सानैयाल'सो आन्दायनानै दङ मानोना आं नोंसोरनि मेगननि नोजोराव गोरोन्थि आरो मानोना नों गोरोन्थि बुजिगासिनो साननो गोनां बाथ्रा जे नोंखौ सोरबा गोरोन्थिसो फोरमायदों नामा नों गासैनिबो बागै बेफोरबायदि सानो नामा ओहो नङा आं जायखौ जिउआव मोजां सानो बिनि थाखायसो थौदो थांसै मोनसे बाथ्रा सोंगौमोन आं सोंजागोन नामा औ सों नों मोजां मोननायनिफ्राय मानो एसेबां जानगाराव थायो दाथ' फेसबुक वाट्सएप गासैयावबो जरा जराल'सो थायो मिथिगौ ना नों मानोना जोंनि मुलुग संसारा मोजां मोननायजोंनो बुंफबनानै दं बे बेसेन गोसा जिउआव माबाफोर फ्रि दङब्ला बे मोजां मोननायानो थांना थानायनि लामा दिन्थियो आरो सुबुंजों अनज्लायनानै थानो फोरोङो ना बेनि माबा धोरोम दं ना हारि बे जिखौबो सिनायनो रोङा आरो बे मोजां मोनलायनाया सोरबा सासेनि थाखायल' नङा बियो गासैनिबो बेखौनो बुङो मोजां मोननाय जेबो सानाखै ओइ मिस्टार आंखौ दा थगायनो नाजा आं सेंग्राफोरनि गोसोखौ मोजाङैनो सिनायखायो बायजोआव जायो मोनसे आरो गोसो सिङाव जायो मोनसे बाह नोंलाय माथो गोबां बाथ्रा बुजिनो गोरोंथार देलाय बुंलाय आं मा सानामोन आंनि बायदिब्ला नों सिरि सिरि सोरखौबा हास्थायखोमानानै दंमोन आंबो मिथिया थारैनो आं सोरखौबा हास्थायखोमादों नामा नाथाय आंनि गोसोआ खनले सौग्रावगासिनो औ बुजिबाय आं माबार फोरमायनानै ला मानोना सिखिरिया दाबसे जायगायाव बारनानै थाबाय थाया नङाबा बिरखारलांजागोनबो गुबुनजों आं माबोरै फोरमायनानै लानो रजे जाय सिख्लाखौ आं हास्थायगासिनो बे मानसिया दि नोंनो ओइ मिस्टार माखौ सानहाबलायखो फाग्ला थारैनो आं गोरोन्थिसो मावफ्लांखो नामा ओहो आं गोरोन्थि जानो हाया नाथाय आं बिखौ माबोरै गारनानै थांनो बेवहायथ' बेहा जेबो गोरोन्थि गैया नङा आं बिखौ आंनि थाखाय दुखु होनो हानाय नङा आं बिजोंनो थांफानांसिगोन सि माबायदि जागा बेलाय नेटवर्कबो मोना थौदो थांसै बबाव थांनो निजोरा मोनहानि न'आव आरो बहा
आदैया नोंखौ माबाफोर खालामब्लालाय? जेबो खालामनो हाया बे आंखौ नों थदल'। एसेबां गोहो दं नोंनाव गोमबोर गयरनि फिसाजोखौ खारखोमा होलायनाय माबार खिन्था निजोराया बहा दं बुं आं मिथिया अ बिदिब्ला नों एसेबां गोरलै माननाय नङा खोन्थागोन ना खोन्थाया नों माबार खोन्था बेखौ आखाइ दाहो आरो बेखौ आखाइ थिखांनोबो दानाजा मानोना बेयो जेबो गोरोन्थि खामानि मावाखै बियो सानै मोजां मोनलायग्राखौल'सो गोरोबहोदों बिदिबा मोजां मोनलायनाया गोरोन्थि नङा नामा नङा मोजां मोननाया गोरोन्थि नङा मोजां मोननाय जिनिसखौ मानसिया सोरजिनानै लायाखै आदै बियो मोनसे मिथिंगाजों सोरजिजाफानायसो बा बेसे सोमोनांथाव दिनै बे गोजाननि सिख्लानि थाखायनो आं मेगन दिखांना रायलायदों आरो बुंदों मोजां मोननाया गोरोन्थि नङा औ मानोना आं रजेखौ मोजां मोनबाय मानसिया सोरखौबा मोजां मोननो होननानै मोना मोजां मोननाया जाफ्लाङोसो मा नों मोजां मोनबाय औ रजे आं नोंखौ थारैनो मोजां मोनबाय I love you, Rose. I love you. I love you too, अनजालु। खोनासं आदै, दिनैनिफ्राय आं बे न'खौ अराय समनि थाखाय नागारनानै थांसै। थौदो रसे। बिमा आं गोरोन्थिसो मावफ्लांबाय नामा हा माथो जालायखो दिनै फिसा निजोरायाबो डाक्टर साख्रि मोनबाय आरो अनजालु आदैयाबो पुलिस साख्रि मोनबाय बेखायनो बुंखादोंमोन आं साना हसिया बेफोरबायदि जेबो दाखालाम होननानै औ बिमा बेफोर गासैबो आंनि थाखायनो जाजोब्बाय नंमारगौ आदै अनजालु बुंनाय बाथ्रायानो थार मोजां मोननाया गोरोन्थि नंमारा गोसोआव थांखिनाय हास्थायनाय आरो नाजानाय थायोब्ला बेखौ रावबो होबथानो हाया आं दिनैसो बुजिबाय